खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 24 अक्ट'बर 2023 बारायजाय मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गंनै ट्रेननि गेजेराव गिथाव बाथाव जाब्रबथाय जादों आरो बे गिथाव बाथाव जाब्रबथाय जानायाव 20निबो बांसिन सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमादों। बे जाथाया जादों बांलादेशआव। बांलादेशनि किशोरीगंजआव गंसे पेसेन्जार ट्रेनआ गुबुन गंसे मुवा बेसाद लांग्रा ट्रेनजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै 20 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो थैनाय सुबुंनि अनजिमाया बांसिनबो जानो हागौ आरो बे जाथायावनो 150निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। झारखंड रायजोनि सायबासायाव जलुंनानै गारि सालायनाय सासे सुबुङा स्पिडआव गारि सालायना थांनानै 4 सुबुंखौ सौनानै गोब्राब जखम खालामदों। 4 सुबुंनि गेजेराव 2 सुबुङा गाज्रि थासारि जादों बा थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरि ड्राइभारआ जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांदों आरो जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय प्रमोद कुमार, हार्दिक कुमार, सिराज खान आरो चंचल कुमार। दा बर' डकुमेन्टारि सावथुनखौ बेखेवनाय जाबाय। थांनाय 2023 मायथाइनिफ्राय गोलाव सम 10 बोसोर समसिम नायबिजिरनायनि गेजेरजों मैयाहाय समबार खालि अदालगुरिनि कमिटिनि कनफारेन्स हलाव दा बर' डकुमेन्टारि सावथुनखौ बेखेवनाय जादों। फोसावनो थाखाय जों दैथायहरनाय जाबाय। बे जोंनि थाखाय ग्रेट एचिभमेन्ट। जों 10 बोसोर लानानै दिनैनिफ्राय जोङो 10 बोसोरनि सिगां 2013आव जोङो जागायजेननाय दा बर' फाइट फर आइडेन्टिटि डकुमेन्टारिखौ दिनै जोङो 10 बोसोर नि गेजेरावहाय जोङो रिलिज खालामनो हानाया बे एक्चुअलि स्पेशली दा बर' टीमनि थाखाय मोनसे चेलेन्जमोन। जोङो खोमसियाव थाबायनाय बायदिमोन। जोङो रांखावरि गैयामोन जोंहा। बयनिख्रुइबो गिदिर खोथाया जाहैबाय जोङो आसलते जोंहा नलेजआनो गैयामोन। जों बिजाब फरायामोन, जों मोनथियामोन। बर'खौ जों साज्रां मोनसे एज इउजुअल सिनेमेटिक रुप होनानै जों मोनसे स्क्रिन सानदोंमोन, जि स्क्रिना माब्लाबाबो बर'नि अथेन्टिक डकुमेन्टारि बा डाटा जायामोन। नाथायबा जोङो गोबां फरायनानै गोबां जोङो मानसिफोरखौ लोगो मोननानै बर' हारिनि गेदेमाफोरा जोंखौ बयबो अर्गानाइजेसननि गिदिर गोलाव मानसिफोरा गियानि गुनि मानसिफोरा जायखौ जोङो सिबियो बिथांमोन बायदि मानसिफोरा जोंखौ गोबां समावनो जोंखौ मदद होबाय। माब्लाबा जोङो हरनि 11टा 12टा माब्लाबा जोङो हरनि 1टा 2टायावबो जोङो बर'नि बुद्धिजिबिफोरखौ जायफोरखौ जोङो इन्टेलेक्चुवेल होननानै बुङो बिथांमोनखौबो जोङो हरावनो मालाबा फन खालामनानै सोंहरो। बिथांमोना रावबो जेबो गाज्रि सानालासिनो माब्लाबाबो गाज्रि बिहेभियार्स खालामालासिनो जोंखौ बिथांमोना हरब्लाबो जोंखौ रिप्लाइ हरबाय। जोंनि नांथाना थानाय साबजेक्टखौ नांथाना थानाय जोंनि पइन्टखौ बिथांमोना पइन्ट आउट खालामनानै बिथांमोना जोंनो बुजायना होबाय। माहा मोनगोन बेखौबो बिथांमोना जोंखौ हेल्प खालामबाय। बिनि थाखाय दिनै जोङो बे गोथार सानाव बिथांमोननो जोंहा होफिननो जेबो गैया। नाथाय जोंनि दा बर' टीमनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखरल'सो होनो हागोन। नाथाय बिथांमोना अरायबो जोंनि सिबिजाथाव आरो मानिजाथाव जानानै थाबाय थासिगोन। दा बर' टीमा मोनसे हिस्ट्रि डकुमेन्टारिखौ मावनाया बे गोरलै खोथा नङामोन। जोंनि मिडिल क्लास फेमिलिनि थाखायथ' आरोबो नङामोन। निशान बालगुबिन जायखौ जोङो मुं लायाबा थानो हाया, बिथाङा गुबुन हारिनि गुबुन धोरोमारि मानसि, जोंनि सोमोन्दै जेबो मिन्थियै सासे व्यक्ति। बिथाङा जोंनि बर'नि सायावहाय 10 बोसोर जिउखौ एक्सपेन्ड खालामनायाबो गोरलै खोथा नङा। आंहा दिनै आं बुंखांनो गोसो जाया, नाथाय आंजों सिगाङावहा गोबां जोंनि आसामनिनो जोंनि बर' मानसिफोरबो दङमोन। नाथाय बिथांमोना गोबां कारनावहाय सारभाइभ खालामनो हायाखिसै। बे खोथाखौ आं साना जे आंनि माबा मोनसे गाज्रि बिहेभियार्सआव बिथांमोना गोजान जादों बा रांखावरिनि आंनिफ्राय मोननाय माबा मोनसे दुखु नांथाव जाथायाव बिथांमोना गोजान जादों होनना आं सानाखै। नाथाय आं मोनसे खोथाखौ अनुभब खालामो जे रांखावरिनि अभाबाव बयबो गाव गावनि मोनसे प्रफेशननि थाखाय खारनो गोनां जानायाव जोंनि बर' मानसिफोरा बा आंजों थानाय टीमनि मानसिफोरा सारभाइभ खालामनो हायाखिसै। बेबायदि समाव
निशान बालगुबिना गुबुन धोरोमनि गुबुन हारिनि गुबुन जायगानि जोंनि राव हारिमु बुजि मोनि मानसि सासेया बर'नि बे डकुमेन्टारिनि सायाव बेबादि आसामाव थाफैनाया माने बे सोमोनांथाव खोथा जायनि थाखाय दिनै बिथांखौ आं दा बर' टीमनिलाय मा होनना बुंनो आङो बर' हारिनि जानानैनो आंनि पार्सनेलिबो आं बिथांखौ बहुत बहुत साबायखर होदों बे डकुमेन्टारिखौ जोङो बानायनो थांनायाव जोंहा जागायजेननायनिफ्राय अबिनाश नार्जारी आरो जर्ज ब्रह्म बिथां आरो आलफ्रेड बसुमतारी बिथांमोन बायदि रिजार्भ गयारी आरो जयन्ती बसुमतारी नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि